थांनाय फेब्रुवारि 11 तारिखाव जोंना बिटिसिआव मोनसे एसेम्बलि एडुकेशन बिल पास जानानै थांबाय। दा बेनो जे जोंनि भेन्सार स्कुलखौ प्रफेशनेलाइज खालामनायनि थाखाय दा बाहाय जोङो लुबैदों दिनैसो 6-7 मासानो थांबाय फ्राय आरो बिटिसि गभर्नमेन्टआनो फ्राय बोसोरसेयानो बारलांबाय होनजायो। दा बेखौनो जों बुंनो नागिरदों जे जोंनि जिथु नैबे बिल पास जाखानाय जितु जोंनि बिटिसिनि जितु पावार अट'नमास पावारा जितु जोंना केन्सेल जानानै थाङा गावनि बा गावसिनि जितु बिटिसि सरकारा गावसिनि पावार फांसन बाहायनो हायो आं बेखौसो खावलायनो नागिरदों जोंनि मानगोनां हाग्रामा सारखौ। दा बेनो जे जोंना अलरेडि जोंना आर्टिकेल हिसाबै दङ 244/2 बे आर्टिकेल हिसाबै जोंहा पावार दङ कन्स्टिटिउसन ल' हिसाबै जोंहा बिलखौ जेरै बिलखौ पास खालामो बे साक्सेसफुल जानांगौ होननाय। दा जोङो नुहुरदों जे बे बिल जितु खालामनाय एडुकेशन बिल प्रफेशनेलाइजेसननि थाखाय बे बिलआ अलरेडि जोंना WBD मिनिस्टार चरण बर' सारा गथायहैदोंमोन असम सरकारनो। दा बे बिलखौ अलरेडि रेजेक्टबो खोनादों रेजेक्ट खालामबाय होननानै। दा हसा मिसा ओरैनोथ' खोनाया बाथ्राया होमब्ला जितु रेजेक्ट खालामबायब्ला दा नैबे जितु जानो गोनां थांगासिनो दङ PMS पर्टेल फैगोन समबाराव बा अर्थात 24 तारिखाव नैबे दानि मासनि। दा बाहाय जोङो कम्पिटिसन जादों जोंनि फोरोंगिरि आफाद आरो माखासे फोरोंगिरिफोरा। दा बेहाय खुनु पर्याय बाहाय माइनसबो गैया, गेजेट नटिफिकेसन गैया, खुनु बाहाय एमेन्डमेन्ट बिल एक्टबो गैया। दा बबे पर्यायै बबे लाइनजों जे नै PMS पर्टेलखौ खुलिनानै होनो नागिरदों आरो बाहाय काट अफ इयारबो गैया। दा जोङो नुहुरदों जे जोंनि जितु नैबे गोरिब थाखो भेन्सार स्कुलनि फोरोंगिरिफ्रा नामाकरन एप्लाइ खालामनानै जोंनिफ्राय जितु बे अनलाइन चार्ज बा मोनसे फिस लानाय जायो बेबो ओरैनो फ्लप जागोन नामा जोंसो नुहुरदों आरोखि। ओंखायनो जों खावलायदों जोंनि मानगोनां हाग्रामा महिलारि सार आरो जोंनि एडुकेसन EM रबिराम नार्जारि सारखौ बिनि सिगां मोनसे जोंनो गेजेट नटिफिकेसन ओंखारनानै बा बरनायना होनो हायोब्ला प्रफेशनेलनि थाखाय आरो मोजांमोन आरो। दा जोङो खोनाबाय जोङो बिराद पाजल जाबाय माने जों बुंनो हास'ला आरो कारन मानो होनोब्ला दिनैहाय जितु रेजेक्टबो जानाय खोनायोब्ला आरो ओरैहाय जितु PMS खालामनानै होनो नागिरोब्ला बाहाय जों बबे लाइन थांगोन आरो बाहाय काट अफ इयारखौबो बुंनानै होआखै दिनैसिम बेसेबांसिम लामारगोन। दा ओरैनो एप्लाइ खालाम दोननाय जागोन ना मागोन। दा ओंखायनो जोंना जोंनि बिटिसिनि पावार अट'नमास जितु काउन्सिलनि जितु पावार फांसनखौ बाहायनानै जितु गोरा मोनसे सक्ति मोनसे सरकारि बा सरकार मोनसे हारसिंनो सरकार दानो हानाय हाग्रामा महिलारि सारखौ आं खावलायदों गावनि पावारखौ गाव बाहायनांगौ जों बुंदोंमोन आरो। कारन जोंनि बैसोआ गैला आरो जोंहा खुनु मोनसे साख्रियाव जों एप्लाइ खालामनो हानायनि थाखाय जोंहा जेबोथा गैला। गतिके जों बुंनो नागिरदों जितु नैबे PMS पर्टेलखौ गमामायैनो जितु थांनाय जितु फेब्रुवारि 11 तारिखाव जितु पास जादोंमोन बेखौनो जों खावलायदों गासिबो नैबे बिलनि हिसाबैनो जाफुंनांगोन आरो जाफुङाब्ला आरो एक्सेप्ट खालामनानै जितु गासिबो माने साक्सेस खालामनो होआब्ला जों बिराद गिदिर धरना लानाय जागोन आरो बेखौ खावलायदों हाग्रामा सार। ओंखायनो जुदि गासिखौबो क्लियार खालामना होयो माने जोंनि गोसोआव बेले बेजे जाया जोंनि फोरोंगिरि आफादानो जा गासै फोरोंगिरिफोरानो जा माने नोंथांखौ जों फोथायनानै दिनैसिम देरहाहोदोंमोन नोंथांखौबो जों मोजां मोनदोंमोन नाथाय नैबे जोंनि गोसोआव जे मोनसे पाजल खालामना होदों बेखौ जों मोजां मोनाखै आरो सार। ओंखायनो आं बुंदों जोंनो आं फोरोंगिरि आफादनि आफादगिरि जानानै गतिके हठात नैबे PMS पर्टेल खुलिनाय लोगो लोगो जितु गेजेट नटिफिकेसनखौ बरननानै होयो माइनसजों लोगोसे गासैखौबो एमेन्डमेन्ट बिलखौ जोङो डिक्लेयार खालामनो होयो होमब्ला जों गोजोननाय थागोन आरो। दा ओंखायनो जोङो बुंनो नागिरदों जे जोंनि फोरोंगिरि हिसाबै बांद्राय गैया गासै LP आरो ME जों जोंना 3364ल' दङ। अब्ला बेखौ जितु पस्ट पेटार्न हिसाबै जितु क्रिएट खालामनानै होनो हायैनि खुनु जुक्तियानो फैया। जेरै एडुकेशन एमेन्डमेन्ट बिल एक्टआव एमाउन्ट हिसाबै बाहाय 205 क्रर देखायदोंमोन। दा बिदिनो दाखालि एसेम्बलियाव जोङो नुदों रबिराम सार होननाय मथे माने 253 एसे बारा आरो अब्ला बाहाय हयथ' जानो हागौ माखासे प्रफेशनेल जाखानायनि पस्ट खालिफोर थानो हागौ बेबायदिनो ड्रप बक्स बा ड्रप आउटफोरनि थानो हागौ फोरोंगिरिफोरनि थाखाय एसे खम बेसि जानो हागौ। दा जायखिजाया हक जिखुनु जाया बिलनि सायाव जों जेबो बुङा जानांगौ जोंनि खामानिया बेखौसो जों खावलायहरनाय जादों आरो। दा बेखौनो जोङो गले गले खावलायदों जितु जोंनि नैबे बिलआ रेजेक्ट जाया आरो रेजेक्ट जानाय जितु जों खोनाबावोब्ला जों धरनाखौ लानाय जागोन आरो। दा जिखुनु प्रकारै जोंनि खामानिया साक्सेस बा गासिबो खामानिया साक्सेस जानांगौ आरो जोंनि फोरोंगिरिया एपइन्टमेन्टखौ मोननांगौ होननानै नैबे बोसोरावनो जों खावलायहरदों। डिसेम्बरनि सिगां जोंनि
जुदि एपइन्टमेन्टआ मोनो बेखौ जोङो हाग्रामा सारनो खावलायहरदों लोगोसे जोंनि आसाम सरकारखौबो जों खावलायहरदों डक्टर हेमन्त बिश्व शर्मा सार प्लास जोंनि इडुकेसन मिनिस्टार रमेश बेगु सारखौबो जों खावलायहरदों बेखिनि आरो